बैसागुआ बर'फोरजों गोदो गोदाय जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो निस्सय सोमोन्दो दङ आरो बर'फ्रा जिहेतु मिथिंगायाव थांनानै थाबोदों मिथिंगानि महर मिथिंगानि थासारिखौ लानानैनो बर'फ्रा गोबां रोखोमनि फोरबोफोर खुंबोदों दिनै बे बैसागुआबो मोनसे बिनि गेजेराव आरो बियो मा होनगोन बेखौ जे बोसोर मोनसे जोबनायनि उनाव मिथिंगाया मोनसे सोलायनाय फैयो जेरैहाय फागुन सैत्र रानसाव बोथोर बिनि उनाव बैसाग दान फैनाय लोगो लोगो बारदै सिख्ला सफैनाय लोगो लोगो दंफां दालायाव बिलाइ गोदान खिलियो आरो मिथिंगाया समायना महर लायो मिथिंगाया थाजिम जायो बेयाव दाउसिन दाउलाफ्राबो मेथाइ रोजाबो आरो मानसि हिसाबैबो गोसोआव मोनसे रंजानाय फैयो आरो बेबायदिनो मिथिस'हायै समनिफ्राय बर'फ्रा बैसागु खुंबोदों बैसागुआ जोंनि हारिमुजों सोमोन्दो दं बर'नि हारिमुवा मोनसे जौगासार हारिमु आरो बे हारिमुखौ जोंहा जेब्लाबो फोथांनानै दोननांगौ हारिमुवा मोनसे हारिनि सिनस्रि होननानै बुंदों हारिमुवा थोंगोर गोथों समायना बा मोनसे हारियाबो थोंगोर गोथों जागोन समायना जागोन आरो बे हारिया रावजोंबो जेननाय नङा बेखायनो हारिमुनिनो बाहागो बैसागु आरो बे बैसागु बोथोरावनो जों हारिमुखौबो दिन्थियो जोंनि गाननाय जोमनाय जोंनि आसार आखु जोंनि सुबुं सिबिनाय मिथिंगाखौ जोंनि सनमान होनाय बे जिनिसफ्रा बैसागु बोथोराव फैयो लोगोसे बर'फ्रा आबादारि मोनसे हारि आबाद गाहाय हारि बे हारिया आबाद मावोब्ला जुनाद माखासे जेरैहाय मोसौ बे मोसौआ जोंनि जोबोद मोनसे लोगोरि जायनि थाखायनो जोंहा बोसोरनि जोबनाय संक्रान्ति समाव बैसागु बोथोराव जोङो मोसौखौ जोबोद जोथोन लायो थुखैयो लोबै थाव फुनै आरियै बेनो लाव फान्थाव जाहोयो जेराव मोनसे मेथाइ दङ जोंहा लाव जा फान्थाव जा बोसोरफ्रामबो हानजा हानजा जा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन जाद गिदिर बिमा गायदे बायदि दाजा बिफा बलद बायदि जा माइहुं गोजान एम्बु बंगोला नोंसोरनि जिउआबो सात जांगोला दा बेबायदि मेथाइ खननानै जोङो बै समाव मोसौखौ दिगिलिथि लावथि होनना बुङो जे बे मुलि बेयो मोसौनि एम्फौ नाङोब्ला बा माबा मोनसे गाराय जायोब्ला बे लावथिखौ जोङो गानहोयो बे दिगिलिथिखौ मोखोनाजों जाथ्रासिजों मोसौखौ बिलिरो गोदान मोनसे फागा होयो बोसोर गोदानखौ बिदिजों बरायो लोगो लोगोनो जोंनि जे हारिमुवा जोंहा जोबोद मोनसे बयनिख्रुइबो जौगासारनायसिन खाम जथा सिफुं जोंनि गंगोना बे जोंनि दामग्रा देग्रा आगजुफोर दा बेखौ दामनानै जोङो मोसायो जोंहा देमसि मेथाइ दङ बैसागु मेथाइ दङ गोदान मेथाइ दङ बागुरुम्बा दङ मोसानायाबो जोंहा फोरबो लानानै बोथोर लानानै हाबाफारि लानानै जोंहा मोसानाय दं दा बेखायनो नैबे समाव आं बेखौनो खावलायगोन जे बैसागुआव जोंनि मोनफ्रोमबो थाखोनि सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' गासिबो जों मोसानांगौ बेखौ जोङो बरायनांगौ मानोना बैसागु बोथोराव खेबसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननाय जा बाथ्रा दङ आरो बैसागु जोबनानै जोंहा माने दावहा मोनसे दं बे दावहायानो जाहैबाय दैज्लांनि खामानि जेराव जोङो फैबाय थानाय बोसोरसेनि आदार बुथुमनांगौ बेखायनो खेबसे रंजाखानांगौ आरो बेखायनो जोंनि हयथ' जोंनि दाहोना रुवाथि बा जायफोर बैसागुखौ गोरबो गोसोजों अनसायनानै रंजायो बिथांमोनहा बैसागु बोथोरखौ दा थांथ' सानदोंमोन ब्रा ब्रायैनो थांथारमारबाय होननाय जोंनाव मोनसे मेथाइ दङ दा ओरैबायदि मोनसे समायना आं सानो बुहुमाव जुदि माबा समायना हारिफोर दङब्ला बिनि मादाव बर'फ्रानो हयथ' गिबि सारियाव थागोन खोमा जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय आगर आखाइ गासैबो आरो बेयाव आं खावलायगोन मोनसेया जे जोंनि जायफोर हौवा मानसिफोर दं जोंहा गामसा जोंनि आसोल ड्रेसा जाहैबाय गामसा एटलिस्ट 365 दिनाव 365 साननि गेजेराव जों गासिबो सानाव गानलायनाङा बैसागु बोथोरखिनिखौ बैसागु रंजानायखिनिखौ जों जुदि जोंनि आर'नाइ जोंनि गामसा जोंनि दख'नाखौथ' आइजोफ्रा गानखायोआनोसै दा बेजों जुदि जों गाननानै दिन्थियो बेयाव गोबां बिथिंखौ नायनांगौ थाबाय जोंनि हारिमुनि खोथा फारसेथिं जोंनि इक'नमिकनि बाथ्रा दं बेयाव रांखान्थिनि बाथ्रा दं मानोना गामसा जों जुदि गानोबा बेखौ दागोन दाग्राया सोर जोंनि बर' आइजोआनो रांखान्थिया सोरनाव थांगोन बर'फोरनावनो थागोन दा बेफोर माखासे बाथ्राफोर दङ बेखायनो जोङो दानाय लुनाय हारिमुखौ लाखिनांगौबा गाननाय जोमनायखौबो जों गाननांगोन नङा होमबा गाननाय जोमनायखौ गानोबासो दानाय लुनाया थांनानै थागोन आरो दानाय लुनायखौ फोथांनो थाखाय बैसागु फोरबोखौ मोजाङै फालिनांगौ जायोबा बैफोर हारिमुखौ जों निस्सय दिन्थिथारनांगोन ओंखायनो आंहा फोथायनाय दङ
बर'फ्रा दिनै लासै लासै बयबो बुजिदों। देग्लाय आं समायनासिन मोन्दों जेरावबो मोनसे गेवलां बैसागु एबा लांदां बैसागु फालिदों आरो बेयाव जोंनि राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रानो जा बा गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रानो जा गावनि जि मोनसे गाननाय जोमनाय जे हारिमु बे हारिमुखौ जोबोद मोजां समायनायै माने बेरखांहोदों आरो बेजों समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरनि गेजेराव बे लांदां बैसागु बा गेवलां बैसागुआ मोनसे गोहोम खोख्लैदों आरो बेखौ लांबाय थानांगोन। दिनैहाय बे हालगिरि गामिनि जोंहा आब्ला खुंगुर क्लाबा लांदां बैसागुजों लोगोसे दायो हारिमु मोनाबिलि लादों। बे मोनफ्रोम जोबोद मोनसे बाख्नायथाव। बेजों बेनि गासैबो थाखोनि सुबुंफोर गुबै लाइमोनफोर जायफोर इयुन जोलैफोर फरायसाफोर दङ बिसोरनि गोसो गोरबोआव हारिमुनि बागै बर' हारिमुनि बागै बर' हारिनि बागै जोंनि इयुनखौ जाहाथे बिथांमोना लाखिलांबाय थानो हाथों बिनि बारा जोबोद मोजाङैनो नांलांथों आरो इयुनाव गोजोरनिफ्राय गोजोर राफोदनिफ्राय राफोद मोनसे हारि दानायाव मदद खालामनो हाथों बेखौ आं मिजिंथिदों। बेयाव समनि खोथा दं बियो मानोना जौस्रांनि बैसागु फैनायनि सिगाङाव बर'फोरा गामियावनो जाय जेरै रोंगौ ओरैहाय बिदि फर्मेल मोसानायथ' जायामोन हयथ'बा न'खर न'खर मागिनाय जायोमोन जायगा जायगा मागिनाय जायोमोन आरो बेयाव देमसि मोसानाय दंमोन हानजा मोसानाय दंमोन बोरायनि बोराय बुरैनि बुरै ग्रुप ग्रुप मोसानाय दंमोन। नाथाय बै समाव मा जाबाय एसे निसाया बारा जानानै सोरबा सोरबा नुनायाव गाज्रि नुनाय माखासे हयथ' थासारिफोर थांदों जायनि थाखायनो बै समनि सानसुमैफ्रा बेखौ डिसिप्लिनाव लाबोनांगौ होननानै जौस्रांनि बैसागु फाथिनाय जादों। जौस्राङाव लाबोनानै बैफोर इनडिसिप्लिना डिसिप्लिन जाबाय आरो बे गोबाव सम बिदिनो थांबाय थाबाय। नाथाय जौस्राङाव लाबोनाय लोगो लोगोनो जोंनाव मोनसे कनफिउजन फैबाय जोंनि इयुन जोलैनि गेजेराव। जोंहा बैसागु मेथाइ दंखायो आलादा बेयाव देमसि मेथाइ थानो हागौ हानजा मेथाइ थानो हागौ गोदान मेथाइ माखासे दं। जौस्राङाव लाबोनाय लोगो लोगो बैसागु मेथाइनि अनगायै बांसिनै गोदान मेथाइ बेखौ दामबाय मोसाबाय केसेट बा बिदिनो रेकर्डिंजों मोसाबाय दामबाय। नाथाय जोंहा बैसागु होनना बुङोबा जोंनि खाम जथा सेरजा सिफुंनि खोथा दं। हारि मोनसे जानांगौ जायोबा बे दामजुआबो थानांगौ। बे दामजुआ जौस्राङाव बाहागो मोनाखिसै जायगा मोनाखिसै। आरोबाव मा जाबाय जौस्राङाव बैसागु फालिनाय लोगो लोगो आथुमसे मानसियाल' बेयाव जायगा मोनबाय बाखिया नायग्राल' जाबाय। जोंनिफ्राय बेखायनो कमप्लिटलि देमसि मोसानाया गोमालांबाय। दा दिनैहाय दाबो जेराव जेराव बैसागु फाथिदों बेयावबो जोंहा एसे आसुसु मोननाया दाबो दंबावो। ग्रुप ग्रुप बैसो लायै बैसो मोसानांगौ बे जिनिसा दासिमबो मोजां एवारनेस जाजोबथ'वाखै। दा बबेबा गामियाव जुदि दासिमबो खालामनो हायाखैबा हयथ' बिथांमोननो गामिनि हयथ' बेयाव दैदेनगिरि हयथ' एसे आंखाल निस्सय जादोंबा खोमा आरो नङाबा रांखान्थियारि माखासे बिथिंफोरबो थानो हागौ नङाबा गुबुन माखासे जों जायफोरखौ मोनदांथ'वाखै बे बिथिंफोरबो थानो हागौ। आं सानो जोङो नैबे गेवलां बैसागुखौ डिसिप्लिनै गुबुन हारिया माने गुबुन गामिफ्रा जेरै खुंलांदों दिनै हालगिरिया जोबोद समायनायै खुंदों बेखौ गाबोन बिनि बारहावाया गुबुन गामियाव निस्सय नांहैगोन। मानोना बेयाव हालगिरियाल' नायनानै थानाय नङा गुबुन गामिनि निस्सय बेयाव मेरला गुबुन गुबुन दंफैयो मोसाग्राफोर बिथांमोनाबो गाबोन हालगिरिया खुंनाय बाथ्राखौ बिथांमोनाबो फोरमायहैगोन। आरो बिदियैनो मोनसेबो गामि हयथ' दिनैनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव हयथ' थाहैनाय नङा जेराव बैसागु फालिया। आं सानो बेनि गेजेरजों साफ्रोमबो दिनैनि थारिखआवथ' गोबां जा मिडिया दंसै ससियेल मिडिया दं बेनि गेजेरजों जों गोबां जिनिसखौ मिन्थिनो हायो। दिनैनि थारिखआव बयहाबो गाव गावबागाव आखायावनो नुजोबो बेनि गेजेरजों निस्सय सांग्रांथि गिबियाव आङो बेवहाय नुजाफैनो हानाय निउस चेनेल गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। आगोलनि समावहाय जोंथ' बै समावहाय उन्दै सममोन जोंनि आबौ आबैमोनहा फालिबोनाय बायदिबा बिथांमोनहा फार्स्टआव देमसि ना मा होनदों बेखौ बे सिस्टेमै फालिबोदोंमोन। ओमफ्राय ससे समावहाय जोंहा बे देमसिखौ बाव नागारनानै सिटि पेन्डेल बानायनानै खुंनाय हाबाफारि बिदि सोलिबोदोंमोन। दा बे खुंनाय हाबाफारिखौ एंगारनानै जों सिगांनि बायदि उदां बैसागु बेखौनो दासान्दि फालिबाय थायो। बेखिनियानोसै आरो मा मा हाबाफारि लाफैयो ओरैनो बे हाबाफारियाव डान्स कम्पिटिसन दं। एक्सुवेलि जोंना मैयाबो दंमोन प्रग्रामा। मैयाहाय गथ'फोरनि खारनाय बारनाय पएम रिसाइटेसन बेफोरबायदि गासैबो दंजोबोमोन आरो बे मोसानाय बादायलायनायाव बान्था सान्था होदों नामा बान्थाफोर? बे कम्पिटिसनावहाय जोंहा फार्स्ट प्राइजआवहाय 10,000 ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआवहाय दङ 5,000 रां दान बान्था होनाय जागोन आरो। थार्ड प्राइज गैया? थार्ड प्राइजसिम जोंहा लानाय जायाखै।
गामिनिसिम रायजो राजानिसिम मा खौरां हरनो गोसो जागोन? आं बेखौनो फोरमायहरनो सानो रायजो राजाफोरनिसिम जे मानो होनब्ला बैसागुआ बर'फोरनि मोनसे गेदेर फोरबो बेखायनो मोनफ्रोमबो गामिया जेसेबां हायो एसेबांनो फालिलांबाय थानो हायोबा गाहाम बेखायनो एसेबां नाजालांबा मोजां आरो गामिफ्रानो